गंनि दावदै दैग्रा दाउखौ माबे हादराव मोनो? ए. नाइजेरिया, बि. तिब्बेत, सि. इजिप्ट, डि. चिली। एन्सारा जागोन डि. चिली। मा जिबआ खर' दानस' जाबाबो गोथां थायो? ए. माइनाव, बि. खांखमा, सि. खोजोमा, डि. दावराय। एन्सारा जागोन बि. खांखमा। मा जिबनि थैया निला जायो? ए. मोसा, बि. अक्ट'पास, सि. दावराय, डि. गोलेर। एन्सारा जागोन बि. अक्ट'पास। काबादि खेलायाव साबेसे गेलेग्रा थायो? ए. 6 जन, बि. 7 जन, सि. 8 जन, डि. 10 जन। एन्सारा जागोन बि. 7 जन। मा नानि उदैया खर'आव थायो? ए. डलफिन, बि. शार्क, सि. तता, डि. नाथुर। एन्सारा जागोन डि. नाथुर। खुरखुरिनि पाकेटआव मा गेस सोनाय जायो? ए. हेलियाम, बि. नाइट्रजेन, सि. अक्सिजेन, डि. आर्गन। बेनि एन्सारा जागोन बि. नाइट्रजेन। 100 राङाव मोनबेसे भाषानि राव लिरनाय थायो? से. 12 भाषा, बि. 14 भाषा, सि. 15 भाषा, डि. 17 भाषा। राइट एन्सारा जागोन डि. 17 भाषा। थाम्फैनाव थाइबेसे हाथाइ थायो? ए. थाइसे, बि. थाइनै, सि. थाइथाम, डि. थाइसेबो थाया। बेनि एन्सारा जागोन डि. थाइसेबो थाया। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।